खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 19 जुलाइ 2023 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोननोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सुथुरा बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव मान मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांनो हागौ। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। माबा नङा माबा मोनसे जेंनाया फैनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुङोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। समाजाव नाथाय मान मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरजोंबा रायखोमा जानानै गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। अब्लाबो नाथाय गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो द ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरां मोननोबो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयआबो दिनै बांनो हागौ। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन।
गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिकबो जानो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानांनो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन। लाइमोनफोरा दिनै जेबो रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव दिनै बोलोआबो बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांनो हागौ। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोननोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ। माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबोरनांगोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। समाजाव नाथाय मान मोननो हागोन। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। देहाया गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागोन।
गियाननि आंखाल जानाय नङा, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गोदान खामानियावबो दिनै आखाइ होजेननो हागोन, न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ, बिमा बिफानि अननायफोरखौबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ, बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ, समाजाव मान मोनगोन, गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहायाबो मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ, बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिकबो जानो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ, गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन, गियाननि आंखाल जानोबो हागौ, गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ, देहाया बारा मोजां थानाय नङा, गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ, न'खराव एना एनिबो फैनो हागौ, सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै, जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।